मोनसे गोरोन्थि जोंनि दानस्लायग्राफ्राबो माने डिक्सनारिफोरखौ बांद्राय फल' खालामा बेयावबो मोनसे जेंना ओंखायनो बेफोरबो बर' थुनलाइ आफादहा बदनामा फैबाय थायो सोदोबा ओरै गोरोबाखै बानाना ओरैयाव ओरै मोनसे ओरैबो बेबायदि बाथ्राया फैबाय थायो आरो बे गिदिर बाथ्राफोरखौ रुजुननानै लाबाय थानांगौनि बिबाना बर' थुनलाइ आफादनाव दं सोदोबफ्राबो जोंना बर' डिक्सनारिबो जालांबाय आरो अफिसियेल ग्लसारियानो होन साबजेक्ट वाइज ग्लसारियानो होन साइन्टिफिक एन्ड टेक्निकेल टार्मिन'लजि जोंना जाजोब्बाय हिसाबै जोंहा बेफोरखौ माबानायनि इउनिफर्मिटियाव लाबोनायनि मोनसे आगजुफ्रा जोंहा दा गोसो गोनां दानस्लायग्राफ्रा जोंनि बर' दानस्लायग्राफ्रा बेफोर माबाखौ लाबोनांगौ बर' थुनलाइ आफादाथ' जेब्लाबो मोगा मोगि जाबोबाय थानाङो बर' बिजों फोरोंगिरि थिसननाय बर' बिजाब फरायसालियाव नांगौ समाव सौहैयै आरो स्कुलनि इउनिफर्म सौहैयै जानाय लोंनाय बे मिड डे मिलफोरनि सौहैयै बेफोरो जोंनि बर' थुनलाइ आफादनाव सौग्रावबाय थायो आरो जोंनाव जे बिजाबफोरा सौहैयाखै बेखौबो जोंनाव हाबफैदों बेखौनो जोङो बुंगोन जे सरकारा थिग समाव मावनानै हो थिग समाव गथ'फोरखौ फरायनाय बायदि मोजां फरायनो हानाय बायदि खाबु होनाय बायदि जों खावलायदोंल' नाथाय बेखौ अफिसारफोर दङ बेनि थाखाय डिपार्टमेन्ट दङ टेक्सट बुक प्रिपारेसननि दङ नोङो बुक डिस्ट्रिबिउसननि दङ आरो बे जोंहा मावग्राफोरनो CFCA होनायनि खोथा दङ जायफोर ट्रेन्सलेटर थायो SCRT NCRT गोबां दङ बिथांमोनहा माबायदि फरजायजों लांदों बेखौ जोङो माने बुंनोल' हायो बिख'थारनानै जाथारनांगौ जाहोथारदो बेखौ जोङो बुंबाबो नाथाय जोङो गोजोननाय गैया मानोना जोङो नांगौ समाव दासिमबो फोलोमनानै होनो हायाखै बेयाव मोनसे ओरैबायदि जायो आं जेब्ला गाहाय नेहाथारि बिसिबा गोबाव थाबोदों बर' जेब्ला टेक्सट बुकआ हिस्ट्रियानो जा मेथ्सआनो जा ससियेल साइन्सआनो जा इंलिसआनो जा बा जिखुनु साइन्स मा बिजाब दङथ' माने फराय बिजाब बे फराय बिजाबा जेब्ला असमियाजों जाखांजोब्बाय गावस्रा राननाय सम फैबाय होमबासो जोंखौ 15 दिनजों दानस्लायनानै हरदो 15 दिनजोंनो दानस्लायना हरनांगौ बे समाव ओमफ्राय बेखौ बोरै हास्लाबनो ओरैबायदिबो जायो बुक मोनसेखौ जोङो सासे मानसिनो हरनो हाया 15 दिनाव ओंखायनो बबावबा चेप्टार वाइसै बोखा बोखि हरनानै बै सासे साइन्स टिचारनो बेखौ हरलायबाय बै सासे बटानिनि माबाखौ बैयाव हरलायबाय फिजिक्सनिखौ बैनो हरलायबाय बे रोखोमनि जोङो खालामबोनायाव बै समाव जोंहा बिराद गोरोन्थि जाबोदों मा सोदोबफ्रा वार्डसफ्रा माने इउनिफर्म जालायै जादों दा बे जिनिसखौ जोङो नाजाबोबाय थादों ओरैनो जोंनो गावसोरना जाखांनायनि उनावसो जोंनो ट्रेन्सलेसन खालामनो हरबाय समा बेसेबां जों हागोन आरो जोंनि मानसिफ्राबो बै समाव दाना मावथि जानो हासिगौ बै समाव ओरैबायदि न' खुथार देदोलै सम थांबाय 2 सप्ता जाबाय 1 सप्ताल'मोन देदोलै 1 मास थांबाय एखे खेदावगासिनो दं हाया बेबादिजों बिबानगिरिफ्राबो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफ्राबो बै समाव बिराद मोनसे मेलेमनि मेंनाय फैदों आरो दा जानो हागौ बे माबायाव टेक्न'लजि मुगायाव बेफोर बांद्राय सोदोबफ्राबो जोंना बर' डिक्सनारिबो जालांबाय आरो अफिसियेल ग्लसारियानो होन साबजेक्ट वाइज ग्लसारियानो होन साइन्टिफिक एन्ड टेक्निकेल टार्मिन'लजि जोंना जाजोब्बाय हिसाबै जोंहा बेफोरखौ माबानायनि इउनिफर्मिटियाव लाबोनायनि मोनसे आगजुफ्रा जोंहा दा गोसो गोनां दानस्लायग्राफ्रा जोंनि बर' दानस्लायग्राफ्रा बेफोर माबाखौ लाबोनांगौ मोनसे गोरोन्थि जोंनि दानस्लायग्राफ्राबो माने डिक्सनारिफोरखौ बांद्राय फल' खालामा बेयावबो मोनसे जेंना ओंखायनो बेफोरबो बर' थुनलाइ आफादहा बदनामा फैबाय थायो सोदोबा ओरै गोरोबाखै बानाना ओरैयाव ओरै मोनसे ओरैबो बेबायदि बाथ्राया फैबाय थायो आरो बे गिदिर बाथ्राफोरखौ रुजुननानै
लाबाय थानांगौनि बिबाना बर' थुनलाइ आफादनाव दं। जेखि जादोआ बेखिनिखौनो बुंथ'बाय। गोजोन्थों।